गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन एबा बनसुनि जिल्ला कमिटिखौ दाफुंबाय। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबरगाव बड'लेण्ड मार्टियार सेमेस्ट्रि पार्कआव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बनसु आफादखौ दाफुंनाय जायो। क'क्राझार जिल्लानि बनसु आफादनि आफादगिरि महरै बिबान मोनो मिस्टार ध्रुब नार्जारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै मिस्टार जोंदाव बसुमतारि बिथांमोनखौ लाना जिल्ला आफादखौ दाफुङो। गोदानै दाजानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुखौ दाफुंनायाव बनसुनि मिरु आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया गाहाय बाहागो लाना खौरां मेलनि गेजेरजों बुंथियोदि बिटिआरजों लोगोसे गासै आसामावनो बनसुनि जिल्ला आफादखौ थाबैनो दाफुंनाय जागोन होनना आरो बिथाङा बुंदों बर' हारियाव गासै बिथिंनि जौगानाय लाबोनो जांख्रिखांगोन आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनो थाखायनो बनसुनि जोनोम होनना खौरां मेलनि गेजेरजों गुवारै बुंथियो। थांनाय 7 फेब्रुवारियाव बनसुनि मिरु आफादखौ दाफुंनाय समाव खौरां मेल खुंनाय समाव क'क्राझार जिल्ला एबसुआ दावराव दावसि खालामनायखौ बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बनसु आफादखौ दाफुंनायाव बर'नि दैदेनगिरि, एबसुनि बारग' दैदेनगिरि, एक्स एनडिएफबि आरो गोरों गोरा मेलेमजिबिफोरजों सावरायनासो बनसुखौ हारियाव अलखद फैनायखाय दानो बायद' जादों होनना बुंबावो। बिजनि बरलागाव बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बिजनि जिल्ला दुलारायगुरि बाथौ आफादनि खुंगा 3थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बाहागो लायो बिजनि दख'रा एबसुनि रांगिरि पुनाम बसुमतारि, मिरु इउपिपिएल दैदेनगिरि पनिन बर' आरो गोबां माननि आलासि बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, दिनैबो बर' फिसाफोरखौ सोरखार आरो खुंथाया इनाय अयथासार खालामो आरो गाज्रि नोजोरै नायो। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल उल्टापानि गोजोनस्रि गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौ मोसौ बायना लाबोनाय समाव बुग्लि बुग्ला खालामना जोखोम खालामदों हुलथुगाव हाग्रा बिफाननि मावथिफारियाफोरा। लोगोसे बर' आइजोखौ दख'ना खुनोबो नाजादोंमोन हाग्रा बिफाननि मावथिफोरा। रेन्जारआ बर' आइजोफोरखौ गाज्रियै बुना जखम खालामनायखौ बिथांमोनहा आयेननि गोख्रों थार बिजिरनाय नांगौ होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि खालामदों। इनाव आरोबाव बेबायदि इनाय अयथासार जेन' खालामनो हाया। लोगोसे बर' आइजोआ बुंबावदों हाग्रा बिफाननि मावथिफोरा दख'ना खुना रेप खालामनो नाजादोंमोन। दा बे जाथायनि सायाव सरखार आरो खुंथाय लोगोसे बिटिआर सरकारा हाग्रा बिफाननि बेबायदि इनाय हाबा मावनायनि सायाव मा गोख्रों राहा लायो बेयो उननि समाव नायनो गोनां जागोन। कार्बि आंलं जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 25, 26 आरो 27 फेब्रुवारि अक्ट'खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनायनि थाखाय थाग-थियारि खालामनाया सोलिगासिनो। जथुम्मायाव बाहागो लानो खुंफुं आफादनिफ्राय बुहुमनि गासै बर' रायजो राजाफोरखौ फैनो खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदानै फैनो गोनां जारिमिनारि बर' सावथुन गराय फाख्रि सावथुननि सावगारि सेबखांनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दङ। सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारिनि गराय फाख्रि सावथुनाव बिथोनगिरि महरै राजा नार्जारिया बिथोन होदों। सावथुनाव फाव खालामदों बर'नि मुंदांखा आखा-फाखा फावखुंग्रिफ्रा। सम आरो बोथोरा गाहामै थायोब्ला गराय फाख्रि सावथुना थाबैनो रायजो राजाफोरनि गेजेराव नुजाफैगोन। लोगोसे गराय फाख्रि सावथुनखौ नायनो रायजो राजाफ्रा हांखुरै नेना दङ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।